लेंहरनाय हिसाबै जों फैदों फैनानै दा जोंनि सावरायनायनि बेलायाव जों बुंदों दैमारि रन्जन दैमारि सार बा लिडार केडार जों गासिबो गवाबा जों फाइनाल डिसिसन बा थकआव जों जिराया होननानै जों दं आरो राजनितिकनि सालाव बर'नि माखासे माबाफ्रा गोदोगोन गोदाया बेखौ गासिबो रायजो राजाया नुगासिनो दं जाफुङागौ माने जों नांनाया जोंना कन्टिनिउ थांबाय थागोन आरो दिनै बिथां जोंखोलल' नङा बिथां जोंखोलनि सिगाङाव एनडिएफबि हिसाबै हाजार हाजार बर' जोहोलावफ्रा जिउ नागारबोबाय दा बिसोरनो जुदि जिउ नागारनो हादोंबा जों मानो नागारनो हाया जाथिनि खाथेराव एमबाथा थानाय मानि सासे बर'नि राजा थानाय एनएलएफबि आफाद थानाय मानि जोबथेसालियाव थानाय एक्सन डिबिफोरखौ उदां खालायनांगोन एनएलएफबि आफादा सरकारजों सावरायबाय थानाय मानि बर' हारिनि माखासे जेंनाखौ फोजोबनांगोन एक्सन डिबिफोरनि केसखौ फोजोबनांगोन बिनि थाखायनो सासे राजाखौ फोजोबनानै दोननाया सोरनि नोजोर एमबाथानि केसा रोखा जाबाय एमबाथाया थानाय मानि बर' हारिया राजा थानाय एनएलएफबि आफादाव थानाय मानि बर' हारिया देरहासार जानो हानाय बिनि थाखायनो जायफोर बर' हारिखौ नायनो बानाय बर' हारिखौ सोबख'नो थाखाय बर' हारिखौ नासयनो थाखाय जाय मानसिया आगान सुरबाय थादों जायफोर नाजाबाय थादों बेफोरो दिनै रोखा जाबाय एनएलएफबि आफादाव थानाय मानि जोबथेसालियाव थानाय एक्सन डिबिफोरखौ उदां खालायनांगोन एनएलएफबिआ थानाय मानि एक्सन डिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनांगोन एनएलएफबि आफादा बर' हारिनि गेजेराव थानाय मानि बर' हारिनि जेंनाखौ सुफुंनांगोन बिनि थाखायनो जेरैखि हाया बर' हारिनि गेजेराव एनएलएफबि आफादखौ दंस' खालायनायनि माखासे पलिसि बे पलिसिया सोर उननि समाव रोखा रोखा हयथ' नुलांनो हागौ बेवहाय बे बुंफिनदों जाहैबाय दिनै बिपिएफनि होननानै आंनाव मा लिरनाय दङ दिनै जोङो मोनफ्रोमबो जोङो राजनितिक दोलोनि लिडारफोरजों जों सावरायो लोगो मोनब्लानो बे खोथाखौ बुंदों जाहैबाय अब्ला बेयाव उदालगुरि एसपिआ नोंखौ लिंहरदों होननानै बुंनानै बेयाव लाना फैदों उदालगुरियाव दा उदालगुरियाव लाना फैनानै बै मासबादनि बे पुलिस स्टेसन आउटपस्ट नैबावहाय माने नैबे दाख्लैबावै बिएलए जोनोम जानाय आफाद बेखौ जों खोनाबाय थादोंमोन दा नैबेयावहाय लोब्बा दंफायो होननानै बै सासे बिएलएनि सोद्रोमाखौ लानानै गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ बेयाव केस हाबदों आरो दा बे हिसाबै बिथांखौ जेलाव दोनहैदों बिथांजों जों स्पस्ट रायज्लायजोब्बाय बिथाङा खुला भाबै जोंनो खोन्थाजोब्बाय एनएलएफबि आफादा बिटिआर एकर्डनि उनाव एक्सन डिबिफोरखौ उदां खालामासै आरो एक्सन डिबिफोरनि केसखौ फोजोबना होआसै बिनि थाखाय एनएलएफबि आफादा जोनोम जादोंमोन एनएलएफबि आफादा जोनोम जायामोनबा दिनै हाजार हाजार एक्सन डिबिया जोबथेसालियाव थांनो गोनां जागौमोन एक्सन डिबि जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोना हयथ' हाजार हाजार फासिनि अर्डार जानो हागौमोन नाथाय एनएलएफबि आफाद थानायनि थाखाय सोरबा जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ फासिनि अर्डार होनो थाखाय हाजार बार सिन्था खालामनो गोनां जादों बाथा सारखौ दिनै जोबथेसालियाव सोनाय मानि सासे राजाखौ फोजोबनाय जेरै बर' हारिनि गेजेराव साफा सानै जायफोर बर' हारिखौ नायनो हाया जायफोर बर' हारिखौ गावनि हारिनि गेजेरावनो माखासे गुलाय गुजाय लाबोग्रा बिथांमोना बाथा थानाय मानि राजाखौ माने फिनानै दोननाय एनएलएफबि आफादाव थानाय मानि जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनो गोनां जागोन एनएलएफबि आफादाव थानाय मानि एक्सन डिबिफोरनि जेंनाखौ फोजोबनांगोन एनएलएफबि आफादा सरकारजों माखासे सावरायनाय मानि बर' हारिनि जेंनाखौ फोजोबनांगोन बेफोरनि थाखायनो दिनै एमबाथानि सायाव नोजोर लानो गोनां जादों एमबाथाखौ हमनायनि माखासे दायनिगिरिया उननि समाव रोखा जानो हागौ एमबाथाखौ मानो थाखाय इसेबां नोजोर एमबाथाखौ नोजोर होनाय मानि आरो हाजार हाजार एक्सन डिबिफोरखौ जोबथेसालि सिङाव सोनो थाखाय माखासे सरकारनि सायाव नोजोर थानाया रोखा